ओइ सोदोमस्रि नाहरलाय बिसोरखौ लाजि गैयिफ्रा लेखा फरायावथ' गैखायानो आरो ओंखाम ओंख्रिखौबोथ' मोजां संनो रोंखाया। जोंनि जायगाखौ रमान्टिक प्लेस मोनबाय नामा बिसोरो? ओइ फाग्लि मा खालामनो नागिरदों नोंलाय? होथारनोसैलां बिसोरखौ। ओइ मा मोनदों नोंसोर बेयाव? थंगालि थंगालाफोर माथो आब' नांगौना नोंसोरखौ? हे आब' मोनसे फैबायलै माथो मोनथारखोहाय नोंसोरखौ? आइ दै लखरा गोलैबावदोंसो। ओइ सेन्देलाबो ओइ मोनथारसिगोन ओइ फाग्लाफोर र' साला बिसोरखौ दाहायसो मोनगोन र'। साला न'आवल' फैदों बिसोरो। बे साला जोंहा फंबाया बिदि नङामोन। बिसोरजों लोगो जायै गाज्रि आखुसो सोलोंसिगोन खोमा। ओइ फाग्ला ओरैसो फै इयाव जिराय आंखौथ' दिनै आब'आ नागारथारनाय नंलालै। आंखौलाय गारगोन। फंबाया थांफेरा बोरै थांफ्लांखो बिसोरजों थांबाय थायोब्लाथ' मोजां जानाय नङा। आरो बैसोर सानै सिख्लायाथ' मोजां आखलनि नङा। फैग्रोथोंसै र' मा खालामनाय बे गावनावनो सोंनोसै। दिनैबा हले मोसौ थाइबें बिगुर बेरलाबनाय बायदि बेरलाबाबानो मोजांसै। ओइ बैयाव मा खालामहैनाय? माबालै आब' मोसौ थुलायनो थांनायाव दसे जिरायदोंमोन। नंगौना? माब्लानिफ्राय मोसौ दोस्लायफेरा नोंलाय? आंखौ थगायनो जायगा मोनाखै? नै आइदैलै आब' नोंनो मबाइल बिदों मबाइल होदों अनलाइन क्लास खालामदों होननानै बेयाव सिख्लाफोरनि उन थायदों नोङो। बिदिसो आखु सोलोंदों नोङो हो मबाइल मोननायखाय? दिनैनिफ्राय थांगोन ना थांला? खोमा खेब जलाय सिखालाय खालाम। आरो बुं दिनैनिफ्राय। आं दिनैनिफ्राय गाज्रि मानसिजों लोगो जाला आब'। जाबावोब्ला? आंखौ साजा हो आं राजि। थां आथिं सुना फै आं ओंखाम खुरैनि। आंलाय मा दिनै बुबावगोनसो सानदोंमोन बुवासै दे। सोर खौथि साबायखरलै। हुइ नोंनि थाखायनो जादों साला। हुइ आंहालाय मा जालायखो? नोंनो साला सिख्लाफोरखौ लिंहरनानै थै
हेलौ सना गाज्रि दा मोनसै दे आं नोंखौ गाबोन दारागाव बेरायनो लांसै साला जोंहा न' बोरै नुजाहैगोन बेखौ सानना उदिस मोनाखै बेहा फन रायलायनायावसो बिजि माथो मोनथारदोंलै बेखौ हैद सालाखौ फाग्लाफोर मा जाखो आइदै बिदि है नङालै फाग्ला है नों साला बेयावनो साला सैमा बाग्रा आइदै माबायदि लोगोलै बिसोरो लोगोखौनो एसेबो अनथारा सालाफोरा र' साला नोंसोरखौ आंनाव बेंगालरनिसिम दंखायो हैद साला नोंसिनि बिब'खौ रं नाम्बार खालामनासो गारगोन आं मा होनदोंलै बियो नांबावगौ नामा नोंनो जाबाय फैदो होथारबावसैलां फैदोलै जाबाय फैदो गवा नोंसोर सालाफोर आइदै हे इसोर बासायदोलै दिनै मा सिरि सिरि सिखाव थां माथां बबाव थाङामोन नोङो माबालै आब' मोदोमफ्रा जख्रबबाय थानायखाय सानाय जानायखाय एसे बेरायहैदोंमोन नोंगौ ना गोख्रैनो जेरै थां माबालै आब' लेखायाव जिरायबा सरासति आइया दुखु मोनोनो मा बुंदों नों आं नोंखौ फरायनोसो थिनदों माबालै आब' सानसें बाथिं बोरै फरायनो सुखुनांगौ दे फरायनो सुखुवा जानोबालाय जानोखौलाय बोरै सुखुवा जानो आब' मेगन खानाब्लाबो दांग्रोमना जाखाथारगोन होमब्लालाय माथो ना बिगुर मोनदों बारा बुंजाबाय थालालै दा लावथियासो बिखुङाव बारखोगारगोन 2 घन्टा नङाबा ओंखारखानो मोना गोख्रै थां ओइ सोदोमस्रि माथो खालामनो बे बन्द समावलाय माथो जेबो राहायानो गैथारला न'खर सालायनो जोबोद गोब्राब जाथारबाय माथो खालामनो सोरनावबाफोर माइ हाजिराफोरखौनो गायनो थांनांसिगोन ओइ जोंहा ग्रुप खुलिनोसै दे मा ग्रुप खुलिलाबायनोसै गाज्रि फाज्रिनो ग्रुप दानाया खि गाज्रि जाबाय नुवाखै माबायदि गाज्रि भिडिअ फैयो आइया बिनाबाथाय खालि गाज्रिखौल' सानो आं बै ग्रुपखौ बुङाखैना होमब्लालाय माखौथो बुंदों आं बे हानजा ओंखारना माइ गायनायखौसो बुंदों बेखौसो बुंदों नोंनाबाथाय गुबुनखौसो सानो नङाब्ला माथो खालामनो जेबो राहायानो गैया मालाय रैसुमै मोनहाबा गायगोन ना गैया जाखो सोंना नायहैनि होमब्लालाय रैसुमै मा गुरहैदों आयु फाग्लिया नासो गुरदोंनोहाय फै दा कल खालामसै थौ